फ्रेंड्स गोदान बोसोरनि जागायनायावनो मोननै राजखान्थिजों लोब्बा थानाय जाथायखौ नुनो मोनदों। मोनसेया बड'लेण्ड इउनिभारसिटिजों लोब्बा आरो मोनसेया जाहैबाय क'क्राझार इउनिभारसिटिजों लोब्बा बे गोदान इउनिभारसिटि। स' बेवहाय सानै रेजिस्ट्रारनि सल' बियो सल' माने सल'खौनो होननांसिगोन बेयो राजखान्थियारि खैसार होनना गोबां मानसिया बुंदों। मानोना बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार सुबुं बसुमतारी डक्टर सुबुं बसुमतारी बिथांखौ बिबाननिफ्राय बोखारनानै गुबुन सासे डक्टर प्रहलाद बसुमतारी नामा बेबायदि सासे सुबुंखौ रेजिस्ट्रार गोदानै फाथिनाय जादों। आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि जाय डिमासा दैब्रां डक्टर डिमासा दैब्रां मुसाहारि ना बसुमतारी बेबायदि बिथाङा रेजिस्ट्रार बिथांखौ बोखारनानै गुबुन सासे आरो बुंनाय बादिब्ला बियो हाग्रामा मइलार सारनि मा बिबोनां ना मा बेबायदि बेवाइ ना बिबोनां बेबायदि माबा मोनसे जायो। बनबिना ब्रह्म नामा डक्टर बनबिना ब्रह्म बिथांखौ गोदानै रेजिस्ट्रार फाथिनाय जादों क'क्राझार इउनिभारसिटिनि बेबायदि मिथिनो मोनदों। आरो बेखौ गोबां मानसियानो बुंदों बे राजखान्थिजों लोब्बा गोनां। मानोना थांनाय समाव नोंथांमोना नुदोंमोन मोनसे दुखुनांथाव जाथाय जानो नाङि जाथाय नुदोंमोन। सेक्रेटारियेटखौ बुफाय बुसि खालामनाय जाथायखौ नोंथांमोना नुदोंमोन। आरो बेनि दायनिगिरिखौ बै रेजिस्ट्रार सानैखौ जाबसिननायखौ नुनो मोनदों आरो बिनि दायावनो बिसोरखौ बिबाननिफ्राय बोख्लायदों। बबेखानि बेवहायथ' भाइस चेन्सेलरा दायनिगिरि जानांगौमोन आरो मिथिनाय बादिब्ला बेवहाय जेबो बिसार जायाखै बेबायदि मिथिनो मोनदों। जेबो कोर्ट केस बायदिसिना बेबायदि जेबो जायाखै डाइरेक्ट बोखारदों आरो बेबायदि मिथिनो मोनदों। बबेखानि बे बोखारनायखौ सोर मावफुंदों जोंनि हायुंसा बेंगिरिया माने गभर्नरा खालामदों ना सोर खालामदों ना बिटिसि सरकारा खालामदों बेखौ एक्जेक्ट मिथिनाय जायाखै। खारन चेन्सेलराथ' सोर जायो जोंनि गभर्नरा जायो आसामनि गभर्नरा बेनि चेन्सेलर जायो इउनिभारसिटिनि चेन्सेलर जायो आरो भाइस चेन्सेलर थायो। स' भाइस चेन्सेलरा बेनि दायनिगिरि जायाखिसै नाथाय रेजिस्ट्रार सानैयासो बेवहाय दायनिगिरि जादों। स' रेजिस्ट्रार सानैखौ बिबाननिफ्राय बोखारनानै गोदान रेजिस्ट्रार होदों। बेनि आन्दोआव मा दं बेखौ मिथिया गोबां मानसिया बेखौ राजखान्थियारि षड़यन्त्र राजखान्थिजों लोब्बा गोनां जाथाय बेबायदि बुंनो नाजादों। बबेखानि बेसेबां रियेलिटि दं बेखौ बुंनो हाया। स' बे मोनसे जानो नाङि जाथाय। स' जों बर'फोरनि गेजेराव सिं सिं मा सोलिबाय थादों जों मिथिया। बे जि फरायसाफोरा खालामनाय जि बुफाय बुसि खैसार इनाय अनागार खामानि होननानै बुंसिगोन बे खामानिनि दायनिगिरियाव बै सानै सुबुङा दङमोन बेबायदि मोनसे साननाय जादों। सुबुं बसुमतारी रेजिस्ट्रार बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो सासेया जाबाय डक्टर डिमासा दैब्रां मुसाहारि ना बसुमतारी एक्जेक्ट आं मिथिया बिथाङा जाबाय क'क्राझार इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर रेजिस्ट्रारमोन। स' बिसोरखौ रिलिज होनाय जाबाय बिबाननिफ्राय बोखारनाय जाबाय आरो बे जाथायखा मा फोरमायदों बेखौथ' नोंथांमोनासो बुंनो हासिगोन बेनि जेबो आइडिया गैया आंनियाव। नाथाय बै फरायसाफ्रा खालामनाय जि जाथाय बेजोंनो लोब्बा दं बेबायदि बुंदों आरो बे जाबाय गोदान बोसोरनि बर'फोरनि गेजेराव मोनसे माने नुनाय आपडेट आरो 2022 मायथाइनि जागायजेननायावनो बे जाथायखौ नोंथांमोना नुबाय। आरोबाव मोनसेया जाहैबाय मा मोनसे भाइरेल नुनो मोनदों नोंथांमोना फट' बे जाहैबाय मा हिमन्त बिश्व शर्मा सारनि जि सरकार हिमन्तनि जि सरकार बे सरकारा 2025 मायथाइयाव बेसेबां रां दाहार लादोंमोन बेनि मोनसे लिस्ट बानायनानै मानसिफ्रा भाइरेल खालामगासिनो थादों आरो बिनि बेसेबांखौ सुख'फिनखो मिथिया बेसेबां टेक्स हरखो मिथिया। नाथाय टटेलाव 17,200 कौटि दाहार लाबाय आसामा 2025 मायथाइयाव आरो बै गासैबो दाहारखौ लानानैनो जानो हागौ बिथाङा राजखान्थि गेलेदों बेबायदि बुंलायदों आरो मानसिफ्रा बे जाबाय पलिटिकेल पार्ट। मानोना मानसिफोरनो जाबायदि नोंथांमोना रां रानथिंबाय थानाय नुदों। स' रानथिंनाय जि पलिटिक्स बेथ' बिराद गोजाम पलिटिक्स दाबो जोंनि इण्डियानि मानसिफोरा मा 200 थाखा मोनबानो मा जायो बै मिटिङाव थांगोन सानसेनि हाजिरा 500 400 500नि गेजेराव नाथाय 200 रांनि थाखाय सानसे बै मिटिङाव थाहैगोन आरो बे नेचाराथ' जोंना दाबो खाराखैना बेनिखायनो दाबो रां राननायनि जि पलिटिक्स राजनिति भट बेंक पलिटिक्स बेखौ दाबो बिथांमोना गेलेयो बे बाथ्राया सैथो। नाथाय बे जि रां दाहार लानाय बे रां दाहार लानानै बेसेबां डेभेलपनि खामानि मावदों मावाखै बेखौथ' पलिटिकेल पार्सनफोरासो मिथिसिगोन आं बेवहाय जेबो बुंनांगौ गैला। नाथाय बेखौबो गोबां मानसियानो लिस्ट बानायनानै माने ससियेल मिडियाआव होनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना थारैनो नुदों नायदोंबा नुदों आंबो स्क्रिनाव नुदों नोंथांमोना नाय। स' बेबायदि बिदिब्ला आं बांद्राय बुंनो गोनां जेबो गैया। गोदान बोसोरनि जागायनायावनो
गोदान बोसोरनि जागायनायावनो मा नुबाय जोङो मोनसे पलिटिक्सनि जि मोनसे खैसार बेखौ नुनो मोनबाय मानोना सानै रेजिस्ट्रारखौ बेबायदि बोखारनाया जोंनि थाखायथ' एसे साननो गोनाङानो खारन बेहाय जायफोर सुबुंखौ गोदान लानानै फैदों मानो लानानै फैखो बेनि जेबो इनफरमेसन गैया मा दायनि थाखाय बिसोरखौ बोखारदो मानो बोखारखो सोर बोखारखो बोरै बोखारखो कर्टनि अर्डाराव बोखारखो ना सोरनिबा हाग्रामानि अर्डाराव बोखारखो बेखौ जेबो मिथिया आरो जायफोर सुबुंखौ गोदान लानानै फैदों बिसोरो थारैनो बिपिएफनि खास हाग्रामानि खास मानसि नामा बेबो माने सोंनाय जागासिनो थादों आरो स' बेनो जाबाय पलिटिक्स जायनि आखायाव पावार दं जि गोसो बेखौनो मावनो हायो बेखौनो जों बुंनांसिगोन बे इउनिभार्सिटि मोननैखौ नुनो मोनदों फरायसाफोरनि फरायनायाव बांसिन गोसो होनायनि सोलाय सम सम बिदिनो जानो नाङि जाथावै खामानिखौ मावो लाइस्राम लाद्दु सिं ना मा भाइस चेन्सेलर दंमोन ना सासे स' बै भाइस चेन्सेलरा मा मावदोंमोन नोंथांमोना बयबो मिथिगौ रिजाल्ट होनो हालायि जाथाय नोंथांमोना नुदोंमोन स' बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव माने जानो नाङि जाथायफोरा जायो आरो बेवहाय आंहा बुंनो गोनां जेबो गैया नोंथांमोना बुंदो नोंथांमोना मा मिथिगौ बेखौ आंनो खिन्था ससियेल मिडियानि थ्रुयै खिन्था कमेन्ट्सनि थ्रुयै खिन्था नाथाय बे साननो गोनां जे थारैनो फरायसाफोरनि जे आन्दलनमोन बै आन्दलननि दायनिगिरिया बिथां सानैया मारमोन ना बेनि मा प्रुफ दं भाइस चेन्सेलरा दाय जाया नामा बिदिब्ला स' साननो गोनां